जे याखै हातिओ गोबां चिनि बर'फोर फालनाय रजतन हायखन रजागाव बेलायवाना सिजा कुसुम कुसुम बिसि लाई थेको बाजार नायलायखाय तुमसेमनो खूब बालकदा बाजार नम हायखन रजागा खिदाइनक सुतिनक कुरै खागायो तुइनि बकुल सेर कुरै आबायरो मुनाय आमि गाय बुसकानि दिनो जों चिनि गोदाल सेसन दाउ किसाल बाजार फैखाय जों एक्सन प्लान रजतन दाजा गोदाल बाजार फैखाय नंगौ बाजारावबो खिदाइ सुति नांगौ बाजाराव फैखाय खिदाइ सुति नाव कुरै गाय भाई के चिनि बुरै बसंनि चिनि बुआ फासं भाई के आबाय के खुला दाराव सुतिनानि आबाय दिनो दाउ कुरैखा तामुन दिनका मडार्न जुग आमाय जतन जानजानि किसिसाबन जानजानि बरम रिजानि जानजानि जतन दङ गावै बुसकानि साल नंगौ बाजाराव बेनि सेट ए खिदाइनाव के सुतिनाव रेबागै जों या बिसनाय गायाबनो ताबो बुसकानि सालावा नंगौ हातिनो बाहायके तेव नायथके डेभलप खायमान तेनरबो हातिनो जे तांगै रिमानि उनो बाहायके नरक नायथकै व्यवहार खायै ठीक भावे उनो यूज खायै दिन कल यूज खायमानि मो सरकार तांगै खाय सरकारनि रांनि जुमान सुनाया सरकार चिनि जतनि रांमैनो ओ रांनो जुनो रहे तेसे तांगै गौम जतनो जुमा वासुथाय मचिनि न गौ जागाराव जुमाय समयराव गौम जागाराव जुनुगै मानो उन जागाराव कोन एकटा जुम माने फालन के चिन्तानि 1 केजि पाथर दखाय 2 केजि रखायने गाय इ द्रबखौ मानो ओ पाका सागारव गावचिनि खटि नाय आमगै जुमनो खूब जतन रखाय नायथकाय जुम प्रिजार्भ माखायनाय आरो बिसिदिखै दिन कल कुसुम कुसुम जरा कल थांमना दिखै उनाव व्यवहार खायनाय नथुन गाय आमन बुसकानि सालवा नंनि ओइ याखै हातिओ बाहायके नायथखायमान तेबो चिनि बर दुगानाव रताथानि ते बुसकानि जराव जुदि माहायकेनो स्टल रक तेबो सेटो चिन्तानि बेखै जों तेबो रहना माने सेटनाय गाया माहायकेनो किसानि जेनाव रहनो नायथखै प्लानिंग खायै सेटअप खायनाय बागै बुसकानि सालवा बाजार गौते रया बेसरि ताखिनो तिनी जोनल कमिटी चेयरमैन बसाका बाजार शेट निको और तामुंगै बेरार जागिया जों पयला क प्रशासन अंकाय जेफोर अर्डार थाजागो आरो कक थाइनो बुजिना नांनाय कैसेके बाजार शेट कैसेके बाजार स्टॉल वो स्टॉल हिंजाबोर जगह हुंगाय आरो बेराकरि अरे सॉरी ओ शेड हिंजाबोर जाके बेराकरि स्टॉल हिंजाबोर जाके बेरा उनाव आगे जिनि साना दंगानि जों बेरा गोनांनायाव माने जों स्टॉल लायो नि साना दंगानि साजागे हाकेबा शेड हिंगाकेबा शेड लायरिका हायनाय सालरबो थिनांगो तेवैसा हाय हाय अमनो पाइथाक बाजार शेड आवहायावलेना थिनांगो जों तेवैसा स्नामफोर गागै जों मार्केट स्टल फैगोनका बेरा गोनां फैगोन दा बेरा ग्रीन खंका आंखायनि साका प्रशासनाव नगे ककथाय अब आइन हाय आरो जे ककथाय थापादार दंगो ओ ककथायनि मतेनो एस्टिमेट बंनाय ओ ककथायनि मतेनो साम कागनाय और के शेड गकाय बिनि बाचिं बारिकुं बुसकां उक्ल फियकजा तंनाय आवके शेड स्टल नरग्रंदि चा स्टल हुइमानि ओकाय किसाफानो फलजाबेबा तंनाय चा स्टल नानि
Phlang với Phiyokgwi toàn mi à strong lọc nhà cái thứ gặp hay nhớ khá đục này có tuổi যে সামুং डेभेलपमेन्टनि सामुं जे माने तिनि सालसाबायनो पाइ थांया डेभेलपमेन्ट होनाय तिनि असुबिदानि उनाय याखराय बाजाराव तैबो सामुं तांगारनाय तांगाबाय थांनाय अर याखराय बाजार एलाकाव जेसुक साल बरफ दंनाय ओ बाजाराव फायनाय फायनाय आसुक सालल ओ एलाका ओ आमचाय उन्नतिनि लामा रमनाय आं सानाय मुसुङो जिनि बर'रक आगे ব্যবসা বাণিজ্য खायनायनि लामानो सिया तिनि किसाफानो सिखा कसं आल चुराय चावै माइ फालै सिनि जिनि नुखुंरावनो मोथाङै माइया दाबो अरो जे अ हातियो फालै दंनाय अ कगनो नरक बेलायनिफ्राय सिखारनाय आं खावजों जों बाक्सा साइमिया सरकार बा रां सापगै मानो जे मानथ्रि रां सापगौ हरनाय जों मानसुगौ तिनि बर'र मुसलमानि थैख्लायै मुसलमानि बाहाय सिमि मुसलमानि